हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे खौरां लाबोदों। बे जाहैबाय जोङो नुनो मोननाय जाबाय जे जोंनि भारतनि गोदान हादरगिरि हिसाबै सायख'जाबाय एबा इलेक्टेड खालामजाबाय जोंना बिथां मेडाम द्रौपदी मुर्मु बिथाङा। आरो बिथांनि सोमोन्दै जोङो बाहाय गासैबो डिटेल्सै मिथिनो लानाय जागोन। दा बिथाङा बबेनि मानि आरो माबे बिथिंनिफ्राय फैनाय गासैबो बियो जोंनि थाखाय मिथिनानै लानो गोनांथार। आरो बेजों लोगोसे जायफोर नेक्स्ट एग्जामाव जिरायगोन स्टुडेन्ट बिथांमोना कारेन्ट एफेयार्स एबा जिके हिसाबै नोंथांमोना बेनिफ्राय कुइसन सोंजागोन। मानो होनब्ला इन्डियानिनो बिथाङा फार्स्ट सिटिजेन जानो थांबाय एबा जाबाय। आरो बेजों लोगोसे बेनिनो निउसआ कारेन्ट एफेयार हिसाबै बेखायनो फार्स्ट जायगा मोनगोन। बेयो नोंथांमोनहा बेखौ गोसोआव लाथारनांगोन। जेसेबांखि एग्जाम जिराया मानो नोंथांमोनहा बियो फैगोन। नेक्स्ट फैगौ 5 बोसोरसिमनि गेजेराव बियो सोलिबाय थागोन। बिथांनि टार्म जोबहैजासिम बियो सोलिबाय थागोन। दा बेखायनो नोंथांमोना बेखौ मिथिनो गोनां दङ जायफ्रा स्टुडेन्ट नोंथांमोना। आरो ओरैनोबाबो जेनेरेलि जों साफ्रोमबो मिथिना लानो हानाय जागोन। दा अब्ला फैदो बिथांनि सोमोन्दै मिथिनि। बिथाङा उरिष्या रायजोनि मयूरभान्ज मुंनि मोनसे जिल्लानि सिङाव थानाय उपेन्द्र मुंनि मोनसे गामियाव सान्थालि हारिनि न'खराव जोनोम मोनदों 1958 मायथाइनि 20 जुन खालि। आरो बिथांनि फिसायनि मुङा शाम चरण मुर्मुमोन। नाथाय दुखुनांथावै बिथाङा फिसायखौ 2014 मायथाइयावनो खोमाना लानो गोनां जादों होनदों। आरो बिथाङा 2 फिसाज्ला आरो 1 फिसाजो दङमोन होनदों। नाथाय बिथांनि 2बो फिसाज्लायाबो उन्दैयावनो जिउ गोमानो गोनां जादों। दा बेखायनो बिथाङा जोबोद दुखुथिया फारसेनिफ्राय। दा बे बिथांनि बेयो प्रफाइलमोन। नोंथांमोना बेखौ मिथिबाय। आरो बेजों लोगोसे जोङो बिथाङा मा मावबोदोंमोन बिनि बागै जोङो मिथिना लादोनि। दा फैदो फार्स्टनिफ्राय जोङो बिथांनि हाबा मावनायफोरा जादों होनदों। फार्स्टआव बिथाङा 2000 मायथाइयाव गिबियै रयरंपुर नगर पन्चायतनि चेयारपारसन जाजेनदोंमोन होनदों। आरो बिथाङा बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनानै बे गावसिनि उरिष्या रायजोनि 2002 आरो 2004 सिम बिथाङा एमएलए हिसाबै खामानि मावदोंमोन। गावसिनि रयरंपुर एसेम्ब्लिनिफ्राय कनस्टिटुवेन्सिनिफ्राय रयरंपुर एसेम्ब्लि कनस्टिटुवेन्सिनिफ्राय बिथाङा एमएलए हिसाबै थाबाय थादोंमोन। आरो बे एमएलए हिसाबै थानाय समावनो बिथाङा 2000 मायथाइनिफ्राय कमार्स एन्ड ट्रेन्सपर्टेसन बिफानाव मिनिस्टार हिसाबै बिबान मोनदोंमोन 2002 सिम। आरो बेनिफ्राय 2002 निफ्राय 2004 सिम बिथाङा एके रायजोनिनो फिसारिज एन्ड एनिमेल रिसोर्स डेभेलपमेन्टनि मिनिस्टार बिबान मोननानै मावदोंमोन। आरो बिनि उनावहाय बिथाङा बेजों लोगोसे बे खामानि मावनायनि थाखाय बे एमएलए जानाय समाव हाबा मावनायनि थाखाय बिथाङा बेस्ट एमएलए बान्था नीलकान्त एवार्ड बिथाङा 2007 आव मोननो हानाय जादों होनदों। दा बेयो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। आरो बेनिफ्राय बयनिख्रुइबो साबसिना जादों होनदों बिथाङा 2015 मायथाइनि 18 मेनिफ्राय झारखन्ड रायजोनि गभर्नर एबा रायजो बेंगिरि बिबान मोननाय जादों। आरो बिथाङानो झारखन्डनि गिबिसिन आइजो गभर्नरमोन होनदों। आरो बेजों लोगोसे जोबोद गिदिरसिना बिथाङा दुलाराय भारतनिनो ट्राइबेल वमेन गभर्नर हिसाबै फार्स्ट जाजेननो हानाय जादों होनदों। आरो बिथाङा बिनि अनगायैबो आरोबाव मख'जाथाव बाथ्राया जाहैबाय बिथाङा सासे फोरोंगिरिमोन। दा बिथाङा बबेनि फोरोंगिरि नोंथांमोना दा मिथिगोन। बे जाहैबाय श्री अरबिन्द इन्टिग्रेल एडुकेसन एन्ड रिसार्च इनस्टिट्युटनि एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै बिथाङा खामानि मावोमोन होनदों। होमबा सासे जोबोद गिदिर फोरोंगिरिमोनबो। आरो बेजों लोगोसे बिथाङा उरिष्यानि इरिगेसन डिपार्टमेन्टआव बिथाङा जुनियर एसिस्टेन्ट हिसाबैबो खामानि मावदोंमोन होनदों एस पार सर्स, जायखौ विकिपिडियानिफ्राय मिथिनो मोननाय जादों डाटा हिसाबै। आरो बेनिफ्राय बयनिख्रुइबो गिदिरसिन खोथाया जाहैबाय दा दुलाराय भारतनि गेजेरावनो गिबिसिन आइजो ट्राइबेल प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो मोननो हानाय जाहैबाय। आरो बिथाङानो जाहैबाय जोङो बयजोंबो सिनायजानाय द्रौपदी मुर्मु। आरो बेखौ जोङो गिबियाव कंग्रेचुलेसन बावहरनांगोन साफ्रोमबो बिथांनि थाखाय जोङो, जाहाथे जोंबो ट्राइबेल हिसाबै जों बिथांखौ मान होगोन। जोंहाबो जिहेतु ट्राइबेल। दा बे आसा खालामो बिथांनि दैदेननायाव दुलाराय भारत हादरानो फैबाय थानाय समाव जोबोद मोजां थांगोन। आरो लोगोसे ट्राइबेलफोरनि थाखाय बिथाङा माबा मोनसे हाबा मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिनो हानाय जादों। जेखि जाया मानो बेखिनिमोन नोंथांमोननि थाखाय इनफरमेसना एसेनोसै। गोजोन्थों।